थ' मा बुंनो लोगोफोर दा जेरावबो मोननै बुस्थुआल' सोलिगासिनो गिबिया बेनो दा नों जि सानदो आरो गुबुना थारखौनो बुंदो मा गासिबो जायगायाव बिनोदल' जाबाय थाखो मिथिलायलाङा बेखौल' मिथिगौदि कर'ना भाइरासआबो बिसिनि स्पिडआव जोंखौ जेबो खालामनो हाया जेरैबायदि बिनोदा भाइराल जादों ये बातें बताई नहीं जाती नजर लग जाती है नाय दासान्दिथ' इउटुबनि कमेन्ट बक्सफोराव बिनोदनि बारहुंखा फैगासिनो आरो बिदिनो गुबुन गुबुन ससियेल मिडिया जेरै वाट्सएप फेसबुक इन्सटाग्रामफोरावबो बिनोदल' हम लोग if I die don't you cry just look at the sky and say Binod हम मालूम है तेरे बाप को मत सिखा थ' लोगोफोर दा आं सासे गथ'साखौ इन्टारभिउ लानि सोंनि तो बेटा इंडियन प्राइम मिनिस्टर सोर Binod अबे साले इस सज्जन को क्या तकलीफ है भाई क्या तकलीफ है इनको भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता तो बयनिख्रुइबो देरसिन सोंथिया बेसोदि बिनोदा सोर थ' नोंथांमोना साननांगौदि दिनै आं भिडिअखौ मानो बानायदो आरो आं बेफोरबायदि मानो खालामबाय थादो थ' आं दिनै नोंथांमोननो थार बाथ्राखौ खिथानोसै बिनोदा रावबो नङा आंनो Binod. बहुत मनुष्य लग लो मत करो रहने दो बहुत बुरे लग लो तोबा सारा मूड खराब कर दिया थ' गासैबो जायगायाव बिनोदा गोसारजोब्बाय नाथाय बेयो सोर आरो बियो मा खालामखोदि इमान भाइराल जाबाय इउटुब फेसबुक वाट्सएप टुइटार इन्सटाग्राम गासैयावबो नुगासिनो बिनोद थ' बिदिब्ला सोरमार बिनोदा फै लोगोफोर जों एसे दिनै बे भिडिअआव सावरायदिनि थ' लोगोफोर दा नोंथांमोना नायगासिनो आल्ट्रा बय इउटुब चेनेलाव थ' लोगोफोर सोरबा बुङो राम मन्दिरनि फुजारिनि नाम बिदिनो सोरबा गुबुन बुंनायखौ कमेन्टफोराव नुनो मोनो बिदिब्ला बिनोदा सोर थौदो बिदिब्ला आं नोंसोरनो खिथानोसै थ' लोगोफोर बे गासैबो जागायो इउटुब कमेन्ट सेक्सननिफ्राय इउटुबनि कमेन्टफोराव बिदिनो जात माबा माबि कमेन्टफोर नुनो मोनो बिदिनो मोनसे कमेन्टखौ लानानै भिडिअ बानायबाय माने इउटुब कमेन्टफोरखौ लाना मोनसे रस्ट भिडिअ बानायबाय स्लाइ पइन्ट चेनेलआ बिदिनो मानसिफोरा मा कमेन्ट होयो होनना ओमफ्राय फाल्तु बानायबाय बिदिनो बे भिडिअआ जागायदोंमोन बिनोद नामनि कमेन्टदो जायनि थाखाय जोबोद फेमास जाबाय वीडियो देख के बिनोद थारू बोले बिनोद बस बिनोद 7 लोग इस कमेंट की विनोदता से इम्प्रेस हो गए ये हर जगह ऐसी फीडबैक देते हैं अमेज़न प्रोडक्ट कैसा लगा बिनोद इस मूवी में बेस्ट कौन लगा बिनोद बे कमेन्टखौ बिथांनि भिडिअआव बिनोद थारू मुंनि सासे मानसिया कमेन्ट होदोंमोन उन सिगां जेबो लिरालासिनो अनलि बिनोदल' लिरना कमेन्ट होदोंमोन आरो बेफोर कमेन्टफोरखौनो स्लाइ पइन्टआ भिडिअ बानायदोंमोन माने रस्ट बानायदोंमोन आरो बेयो मेम्बार्सफोरनि नोजोराव नांबाय आरो बिदिनो भाइराल जाबाय थ' लोगोफोर बेनो बिनोदनि सोमोन्दै जों मिथिनो गोनां बाथ्राया जानांगौ दा नोंथांमोना मिथिबाय थ' लोगोफोर बिदिब्ला नोंथांनि लोगोफोराबो सोरबा मिथियाखै जानांगौ बिनोदनि सोमोन्दै थ' बिदिब्ला नोंथांमोना बिसोरनोबो एसे शेयार खालामनानै हरदो जाहाथे बिथांमोनाबो
बिनोद होननायखौ मिथियो। थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामदो। थ' लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय।